BPFनि खुंथाय समाव दैदेनगिरिफोरनो जों रायजोयैनो अमा सिथारलायना जाहोना दोलै नोगोरै जोंनि गामियाव बरायदोंमोन। नानै जोङो बरायदोंमोन मोजां मावगोन साननानै जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो जोंखौ नाहराखै। BPFनि खुंथाय समाव दैदेनगिरिफोरखौ जोंबादि गामिनि सुबुंफ्रा लोगो हमहैनो थाङोब्ला जेबो खेरायामोन। जोङो लोगो हमनो थाङो रायलायो जागोनल' होनो खुनु मावा। 31 नं सिडली बिधानसभानि आस्राबारि प्राइमारिनि सिङाव थानाय निउ आमिनपारा गामिनि BPF दोलोनि 17 नखरनि सोद्रोमाफ्रा UPPL दोलोआव जगदान जानाय समाव बे बाथ्राखौ खौरां बिजोङाव बुंथियो। मिडिया लोगो नोंथांमोननिसिम जोंनि बे आमिनपारानिफ्राय बरायनाय थाबाय। जोङो दिनै बे आमिनपारा गामिनिफ्राय खुनु UPPLआव जों सापर्ट होनो गोसो गैयामोन। जोङो सिगां BPF सरकाराव थानानै 17 बोसोर जोङो खाथिबोनानै बे गामिखौ जोङो खुनु डेभेलप खालामनो हायाखै। जोंखौ नाहराखै। जोङो दा खस्थ' भुगिनांदों। दा बेनि गेजेराव दानि रुलिं सरकारा UPPL सरकारा जोंनि बे गामिखौ एसे एनै मदद होदों, लामा सामा मावहरदों। बेनिखायनो जोङो दा गामि सिङाव माखासे जा मोननांगौ मोन्थाय दंबावो, जेनेबा लामा दालां माखासे स्कुलनि बाउन्डारिफोर बेफोरखौ जों मोननो हास्थायनानै जोङो माखासे गरिब दुखिया न'खरफ्राबो एसे बायदिसिना मोननांगौफोरखौ मोनजानो लुबैनानै जोङो दिनै खावसेयानो बांसिनानो जों UPPL दोलोआव जगदान जाबाय। साबेसे जगदान जादों? जोङो दा BPF दोलोनिफ्राय 17 घर जोङो UPPL दोलोआव जगदान जाबाय। आथिखालाव दैदेननाय बे UPPL सरकारा नोंथांमोननि बे गामि साखाथि बा नोंथांमोननि गामियाव मा डेभेलप खालामदों? दा नोंथांमोनहानो नायनो हागोन। जोंनियाव मोनसे ब्लेक टकिं लामा 5 किल'मिटार मावगासिनो दङ रानिं। लोगोसे जोंहा नैबे जोंनि गामिखौ बासायनो थाखाय सामफुर दैखौ प्रटेक्सननि थाखाय खामानि मावगासिनो दङ। जों बेखौ नुनानै मोजां खामानि मावनायखौ नुनानै जोङो बे दोलोआव जयेन जानाय जादों। जोंनि बे गामियावथ' जौगानायखौ जोंनो बिनो थाङो, जोंखौ लाजि फोनांहरो। खुनु जोंनो मोनसे मोजां खामानि मावहराखै। जोंबो मानसि जानो हायाखै। जोङो BPFआव थादोंब्लाबो जोङो ओरैनो सिं जानानै थानांदों। जेबो मोनथाय मोनाखै। जौगाथायनि खामानिबो मोनबोआखै। BPFनि जिखिनि लिडारफोर दङ नोंथांमोनजों सावरायामोन, लोगो हमामोन? जोङो लोगो हमनो थाङो रायलायो जागोनल' होनो खुनु मावा। 17 बोसोर जोङो बरायदोंमोन मोजां मावगोन साननानै। जोङो रंजा खुसि जोङो अमा सिथारलायदों रायजोयैनो, जोंखौ नाहराखै। जोंनि रायजोनि मिजिङा जाफुंनांगौ बेल'। मेन जोंनि संसार जानायनि थाखाय प्रब्लेम दङ जोंहा। सामफुर दैया जोंखौ मोनसे अलखदाव लाबोनो नागिरगासिनो दं। जोंखौ दा बे सरकारा बासायनो थांगासिनो दङ। बेखायनो जोङो खोब मदद होनो गोसो जानानै ओंखारदों। बेखिनि देरहागोना खाथां। सिगां समावबो जोङो खामफासारखौ बोलो होदोंमोन। जों मेंनाय मोनदों। दा बेखायनो जोङो देरहागोनखौ नुहुरनानै जों बेवहाय ओंखारनाय जादों आरो। खामानि मावनायफ्राबो थिग दङ, आसा दं। देरहागोना खाथां।